गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयै जोङो बेवहाय जिहेतु गिबि बर' आइजोनिफ्राय मुंख्लं जालांनाय जोंनि मुंख्लं गायदे बसुमतारी आरो मुंख्लं हेलेना बसुमतारी बिथांमोननि दिनैनि दिनावहाय जोङो बे 12 मेखौ जोङो बर' बिमा सान हिसाबै फालियो आरो बेखायनो जोङो बेवहाय ज' जानानै बिथांमोननि सावगारियाव जोङो बिबार बावदों साखि सावदों मानोना माहारियारि बादखौ जि जोंनि बर'नि गेजेराव जोङो मोनदांबोदों मिथिबोदों जे सोमावसारनाय आरो गावनि मोनथायखौ गावनि बर'नि बा बर'फोरनि जि जोङो नासयजानाय गादब जानायनिफ्राय उदां जानो थाखाय बयबो सोमावसारनायाव बारसोमदोंमोन आरो बेयावनो जोंनि गिबिसिन आइजो मुंख्लं जालांनाय गायदे आरो हेलेना बिथांमोनहा बर' माहारियारि बादनि मोनसे नेरसोन हिसाबै बिमा हिसाबै बिथांमोनहा नेरसोन गालांदों आरो बिनिखायनो जोङो दिनै बर' बिमा सान हिसाबै सारा आसामाव जोंनि बर'फोर थानाय जोंनि बर'फ्रा जोङो बेखौ मानियो मानोना बिथांमोननि बेबादि नेरसोनजोंनो जोंनि माहारियाव हौवा हिन्जाव बयनिबो गोहोजों माहारियारि बाद लाखिलांनायनि बे मोनसे बिदिन्थि आरो बे मोगथां बिदिन्थिखौ जों रावबो बावनो हाया आरो बिनिखायनो अराय सम जोङो इयुन जोलैयाबो बिथांमोननि मान आरो हारिनि माहारियारि बादखौ फोजाखांना लाबोनायनि मोनफा मोनफा जे बिदिन्थि गालांबाय बेखौ जों अराय सम मान होलांनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों सानो आरो बेखायनो जों बयबो हारिखौ बेबादि सांग्रांथियाव दावगालांनो थाखाय जोङो खावलायो।